Hi friends, नै आं दिनै आइ आफानि न'आवहाय थांगासिनो दङ इ-रिक्सायाव दायो उदालगुरि सफैबाय जोंनि उदालगुरि टाउनखौ नायलांबाय थादों आरो आफा नै आंनि आब' आंनि फिसाला उन्दु नै आंनि आब'नि फिसाजोआ नितु आंनि फिसाला बिसुक्ले हाय होनो लाजु राभाजों हाबा जादों नालाय आंनि आब'आ सादर मेख्ला गानदों आरो गुमैनि इ-रिक्सायावनो फैगासिनो दङ जोङो दिनै न'आव थांगोन आरो आइ आफाखौ दोनथ'हैगोन गोबाव जाबाय न'आव थाङाखै जोंनि उदालगुरिखौ नागिरबाय थादों पेट्रल पाम्प बारबाय जोङो नै गुमैया सालायदों जोंहा गलमा सक सफैबाय ओइनै गुमैया माबा बायनो थांदों मा बायनो नागिरदों गलमा सक सफैबाय नै मा लानो आलु आलुखौनो लांसै ओइलाय जोंनि फेमिलि मार्केटआ दुकान गोजाथिं भेजिटेबल्स फानदों नै जोंनि उदालगुरि टाउना नायदों गलमा टाउना लानो नागिरदों जोङो नै न'आव लांनो थाखाय ओंखारबाय बेनो मेथाइ दखाना लाहैनोसै जोङो नै जोङो मेथाइ लानो हाबबाय दखानाव मेथाइ लाहैनोसै जोङो दखानाव दायो मा मा मेथाइ दङ नायनोसै जोङो दायो बेयावहाय मोजां मेथाइ दंथारो आरो नै रसगल्ला दङ मिस्टि दङ बुन्दी लारु নাই নেকি কোনফালে এইফালে आं नागिरना मेथाइया बैथिंजाया आरो नोंसोरसो दङ नै बे गोमोआ बै बुन्दिनि लाड्डुखौ लागोन आरो आं सोरनिफाले क्या बेटा This one? This one? What is it? Morphe. Okay, you need Morphe. Morphe 3 piece लो ये सही है कि वो सही है नितू इधर তুমি কি খাবা হ্যাঁ কি খাবা কোনটো বলছি দিন দিছে বাবু গাড়ি খাবো পেকিং করে দিলেও হল হলে
क्या हुआ? Ini yang bisa loh. Mas ada nih? Mas ada bisa? Mas ada? Oh, mas ada. Anu betul. Bas. दिखाई दे रहा है। Say thank you. Gimana was it? Iya, Baik, jalan ini jalannya sampai dari Hangman sini. Gila dia. Hangman sini aja udah ya. Hangman sini. Ini jahat gue ya garis salah ini. Masuk dengan ya bisi. Itu कैसे? हाँ? Baca jus. Salam dia. Ini salam dia. Pernah di bank sampai bank. Nggak pernah. मत फेंको यहाँ गाड़ी में रखो ना गाड़ी में रखो अच्छा मत फेंको बुट्टी ऐसे दे कितने बुरी बुरी ना ले सलाम Iman kamu mana sih? ठंडा बेटा नॉर्मल हो पानी घुमान तक बाहर से कब जगह उधर बुरी टाउन को जाम्पिंग हो जाता है नाला सोई चिंता नंग मजा सुला mantan ke samping putar gue deh malas tuh itu cinta sama dia jadi sudah tadi nggak kemana bar baca udah